जों बयनो किरिमान टेम्पस करे लायसिने साख्रिमा यांनानो किरियो साख्रिमा कांगाय ट्रान्सफार नानो किरियो ल खुब माया देनानो किरियो वाक तो कोन सरकारि सुजुग सुबिदा माया दे नो आमानो किरियो जों किरिलायमान तिनि त्रिपुरा हासेबो तिनि त्रिपुरा सारो बेलायखेनो बुइबाय सातक जागि दिदक जागि अमहायते सेरसाल गबो नर जागि तिनि जों किरिलायथाय फायदि 2023 जों केबनो किरियावै वाइसा थानसा क्लायै केबनो सिरि बुबाग्रानो जों वाइसा लगिलायनो जों गोबां मारा सुबि बदलनि तिप्रासा लिडार संनो जों जरारिका समयनिका सिरि तिप्रासारावनो फियाव सिरि फियाबा जों केबो फियावै माननाय सुरि दाखरो बुकुरो फायदि सिरि बुबाग्रा जों लगिरियै दङ बुबाग्रा बिनि बायथानि बागै एगो रांपुसनि बागै राजनीति खाया सिरि बुबाग्रा सिरि दखारावनो फियावगानि बागै राजनीति खायनाय दङ आवनो बुबाग्रानि मुक्ति खिलायै सिरि सारातिरफ्राव सामुदाय दंनि जोंथाय लगिरि मेने देबा तांनि लगिरि मेने दंनाय पियाला सिरि तिप्रासानि बिसिंगो दाबुंगो जातीय राजनीति बदलना हामजालायै उग्लाय दंगो साख्रि दे मानजानो नक दे कायसा मानजानो सुजुग सुबिदा माने मानो अमहायकेबो जोंते गोसो सुजाखिनाय बर'राव बुजागै बुथारजा कांका आबनो जों निजिनि फेमिलिनि बर'फोरनि जों मावान सुगनाय जों तामनि बागै खावायाव गैयाखै तामनि बागै दुखु नांजायाखै बर'चिनि बुकुराव एकला बर'चिनि दखानि बर'फोरनि जों मानसु गैया सिनि फेमिलिनि बर'फोरनि जों मानसु गैया सुदु निजिनि न'खर खालायखांखाय सिंसे जों दुखु नांजानो काबलायो जों बेलेखेना सेल्फि साइकेल जों बेलेखेना सार्थकफोर निजिनि बागै सिनि मानसु माहाय जों लुबैदों सिनि तिप्रासानि तिप्रासाराव दाखरो फायदि जों अमहाय दंलायलिया जों वाइसा बुबाग्रानो लगिनाय जों थानसा क्लायै 12 तारिखआव आगरतला सिरि त्रिपुरानि राजधानीनो गोलैलायनाय दाखरो बुकुराव जों मातो जुदि जागासा गैयाखाय जों लामायाव फानो बसावै सिरि बुबाग्रानि ककथायनो जों माखनो लायनाय मिटिंखौ थांगा हंखाय बासा बाजार खायगोना रि पाइ कुमा जावा आगरतला जेहेतु थांगा बाहिनै वानसुबि थां अमहाय केबल तां जाबरि दाखरो बुकुराव अमहाय खेमें जों बहुत दिन लायरिका मिटिंखौ थांलायना आगरतलाव जारा जाय गारियाव कावो आ गारिनि ड्राइभार न जों गाहाम के मासुंनायनि गारि गाहाम दे फिट दे ब्रेक लक बाहाय दं आरो गारि कुनु स्पीड खालायाखै ओभारटेक खालायनि बदर केबल दारिनि गारि चालनाय जुदि कुनु फेक जानाय मानिरो चालु दङ कैसे बदलखौ कुनि चालनायनिफ्राय जों रङि नादलांनाय कारण दाय थांनाय मार्च 12 समाव आनि बिसेसा कन्ट्राक्टमा अरुणकारिसिनाय जत्त 12 तारिखआव जों मारायनाय आगरतला ताहांखौ दंबायदि बुबाग्रा आयेनखौ तिप्रासा दफा आयेनखौ